It's all you've been told. Don't blink, don't run, don't turn left or turn right or look straight at the sun. My mind's going in circles, I'm trying to fight it. Getting these voices inside to stay quiet. Going to the place where all these forget. Just start again. Oh, you won't see the light until the dawn breaks. No, till it's all said and done, you won't know what it takes. Hello guys, welcome to Daogakhang Film Society. So जों दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लाना फैलायबाय। बे भिडिअआ माने मोनसे शुटिं जानाय नङा, जों दिनै आनबक्सिं खालामदों। जोंहा ससाइटियाव दिनैहाय माने मोनसे ओरैबायदि इन्टारेस्टिं जोंनि थाखाय, मानोना फार्स्ट टाइम जोंनियाव DSLR लाबोदों जोंनि ससाइटिया। स' बारा दामिनिबो नङा, नोंथांमोना नायदो। स' जों दायो नै थांदो, नोंथांमोना नायलांबाय थादो। नै लकेसना नै आनबक्सिंखौ नै बानायगोन नै। बरिया माबोरै नुदों लोगोफोर? लकेसनखौ नाय। मेंलायबायलै। नै रेडि जागासिनो। नै जों दायो स्टार्ट खालामनोसै। जोंहा दिनै माने आनबक्सिंआव थाहैगोन जोंनि चेनेलनिनो प्रडिउसार आर्टिस्टबो, लाइक ओमफ्राय जोंना DOP दं, इडिटरा नै इडिटरा नै। स' नोंथांमोना भिडिअ नायलांदो। नै जों दायो मिथिनो लानोसै। दे नोंथांमोना एसे आनबक्सिं केमेरानि सोमोन्दै एसे बुंना होदो, मा मा फिचार्सफोर दं बुंदो। नोंथाङा बे ससाइटियाव मा माने डिपार्टमेन्टआ मा नोंना, मा खामानि मावो नोङो, माने बे ससाइटिनि आन्दाराव मा मावो नोङो? इडिटर नाम आरो एड्रेसखौ बुंदो नोंथां। नामा जाबाय अनजालु सोरगियारि, एड्रेस निकनेम नोजोर, ओमफ्राय एड्रेसा जाबाय मथंगा साबारि बरपेटा रड खाथि। मा मास्क गानाखै नोंलाय? पकेटाव दं। बबे गाननांगौ। ओमफ्राय नै दा फैगोन नोंथाङा नोंथांनि सिनायथिखौ होदो। नोंथाङा मा मावो बे ससाइटिनि आन्दाराव? खामानिया मा नोंथांनिया? आंनि नामा जाहैबाय सोरांफुं बसुमतारी। आंबो बिदिनो फिसा बेला भिडिअ खेबो। माने मा होनो DOP दावगाखां फिल्म ससाइटिनि जानानै। बिदिनोथ' इयुनाव आरो मा सिमां नोंथाङा? बिदिनो खालामलांबाय थानोसै। मानो होनबा नोंथाङा मबाइलसो खेबोमोन, दाथ' DSLR खेबनो मोनसिगोन। अन्नानै मास्कखौ एसे बोखारदो, नायनोसै मोखांखौ। माथो खालामो, कर'ना दं। सेनिटाइज जाखानाय जागायानो। बिथाङा जाबाय सोरांफुं। दायो आं नोंथांमोननो होगोन इन्ट्रडिउस जोंनि प्रडिउसार चेनेलनि। स' आर्टिस्टबो नोंथांमोना नुखाबाय, थ' सारप्राइज। नोंथांनि नामखौ बुंदो आरो एड्रेसखौ बुं। आंनि मुङा कनक बर'। आङो बे दावगाखां फिल्म ससाइटियावनो बिसोरजों एसे हेल्प होगासिनो दं आरोना। आरो एक्टिंबो खालामो? एक्टिं एसे अबा हाबफायो। बिदिनो जेनेबा आर्टिस्टफोर खम जाबा थाफायो एसे। दा आं मथंगा माने गामिनि सिराबारि डिस्ट्रिक्ट बाक्सा। ओमफ्राय नोंथांमोननि चेनेला माने माला फार्स्ट खुलिजेनदोंमोन चेनेलखौ माला? जोंना चेनेला फेब्रुवारि मार्चफोरनिफ्राय जादों। माने लकडाउन समावसो जादों आरो ना? लकडाउन समावसो। जेनेबा मा थांखियाव जेनेबा खुलिदोंमोन जेनेबा चेनेलखौ ओरैनो? जोंना माने लकडाउन नालाय, ओरैनो माथो खालामना थानो, एसे स्कुलबो गैखालामोन नालाय, ओरैनो दसे आरो ना? दसे। स' बेनि गेजेरजों माने गासैबोथ' नोंसोरना टिम मेम्बार्सफोरा जेनेबा उन्दैफोर, खिन्थु फरायनायखौथ' लोगोआव टाइमाव लांफाखानांगोन आरो ना, होमबा लांफाखायो। थ' सुटिंआवथ' बिदि जेबो गाज्रिफोरथ' एख' बाहायाना मुवा बेसाद बिदि जेबो गैखाया। जायखिजाया शुटिं टाइमाव बाहाया, ओमफ्राय बाखि गावसोर बाहेरायावथ' जों बेखौ बुंनो हाला, गावसोर न'आव मा खालामो। खिन्थु जों शुटिं स्पट समाव माने बिदि बाहायनायथ' नुवाखै, जेनेबा आरो जाहाथे उनावबो बिदिनो सोलियो। स' बरिं मोनबाय नङा मानसिफोरा, गतिके जों स्टार्ट खालामनोसै आनबक्सिं ना? गोरोन्थिफोर जानो हागौ दे, जोंना गोदान ना गासिबो।
फार्स्ट टाइमसो जोंबो माने बे बेग DSLR लाग्रायानो बेखौ फ्रियावनो मोनखाखादों आरोना फैसा नायखो फ्रि फ्रियावनो मोनखादों बेखौ थ' बेगाव बेवहाय जेबो गैखाया ओरैनो DSLR सोनानै लांबाय फालिखा माने शुटिंआव थांबा सेफटिनि थाखाय मोनसे कागज मोनखादों बिदिनो हांगामांगा दिलाबायनाय दं थ' बेखौ दोनथ'बाय साइडआव दा मेइन पइन्टआव फैबाय जों अनबॉक्सिंग देखो मजा थ' बेवहाय जों खुलिग्रा मोनसे फिता मोनफादों थ' नायनोसै बेखौ मा खालामगोन बेखौ जेनेबा बे मा होनो केमेरायाव लगायनानै जेनेबा आलायगोन आरो गोरनाफोराव लानो सेबाव थायो आखाइ गोजा लाबा मालाबा गलांनोबो हायोना बेनिफ्राय गोरनायाव सोना लाबा सेफटि जाबाय गलांबाबो बेवहाय बेनि बागैनो खावसे इनफरमेसन होदो आरो माबोरै बाहायनांगौ मोनो गाइडलाइन्सफोरखौ होदों बेवहाय फरायनानै नोंथांमोना मिथिनो मोनगोन बोरैहाय माने इउज खालामनांगौ जों फरायला फरायथ'ला जों साइडआव दोनथ'बाय नायग्राफोरा बरिं मोननो हागौथ' बेवहाय मोनसे चार्जार केबल मोनदों जिथु लाइनाव सोनानै चार्ज होनो हायो थ' बेखौबो साइडआव दोनबाय बेवहाय मोनसे बेटारि चार्ज होग्रा आरोना माने बेवहाय बेटारिखौ सोनानै चार्ज होयो थ' बेखौबो साइडआव दोनबाय बिदि लोगोसेनो दा जोंनाव नै बेवहाय दं लेन्स 55 mm नि 55 18 to 55 mm नि मोजाङानो Canon मार Canon कम्पानिया Canon ना Canonआनो बेवहाय बेटारि नै बे बेटारि जायो एमएचआ बियो 860 mAh निल' जाहैगोन बेवहाय मोनसे कार्ड मोनदों बेयो मेम'रिया 16 GB बेखौबो दोनथ'बाय साइडआव मिथिखाबाय मेम'रि ना जों किंस्टन ना दा फैबाय जोंनियाव मेइन पइन्टआ मेइन माला एसे जोंना बेनो जाहैबाय दासो ओंखारहांदों बाबल्सफोर दं सेफटिनि थाखाय माने जाहाथे क्रेक जाया माला थ' माला मोजाङानो बेयाव लाइट दं दा बेखौ बख'ना खोन्थानाय एसे लेन्सखौ कानेक्ट खालामदो लेन्सखौ कानेक्ट खालामना होदो बेखौ बख'ग्रोनांगोन ना होमबा बेखौ बख'ग्रोबाय आरो नैयो लेन्स खोबथेग्रा स्क्रेच जायैनि थाखाय बेखौ नै बेवहाय ओरै होनानै बेवहाय ओरै फिदिंना होबाय आरोना फिदिंनायनि माबा फैखायो माने दा बेटारि सोनांसिगोन बेयाव बेटारिखौ हरदो बेटारियानो जाबाय खफा एसटिका गोसोमसिना मेम'रियाव बोरैब्रा बुंलायनाङालै गोदान ना जायो लासैनो जालांगोन बेफोरो थगायाखै दै गोदानखा माला गोदानखा आरो नोंथांमोननि थाखायथ' फार्स्ट ना होमबा DSLR इउज खालामनाया जेनेबा फार्स्ट ना नोंथांमोननि थाखाय DSLR इउज खालामनाया फार्स्टआनो बे फार्स्ट टाइम आरो जेनेबा निजा लाबोनो हाया बायनानै आरो सोबाय थ' बिदिनो सोगोन बारा एडजास्ट जाथ'वाखै माने गोदान जाथ'वाखै लासैनो आपग्रेडआ लासैनो जायोलै दा जाबाय ओमफ्राय नै मोनसे बुस्थुआ मा जेनेबा बेखौ एक्सट्रा अर्डार होदोंमोन आरोना बियो माने बिनि लेन्स सेफटिनि थाखाय बियो एक्सट्रा ग्लास
आरो नै जाहैबाय कपार टाइप आरो नेयाव लगायगोन बेखौ स' लगायना होनोसै स्टाइलबो नुयो फिट खालामना नोंथांमोना सान्दुंनि थाखाय होयो खोमा ना एसे सान्दुंजों लाबथारा जेनेबा जेनेबा बेखौ बेयाव मारिसिगोन लेन्सआव जेबो लगायला नांला 300 लादो आरोना बियो एक्सट्रा बायनायाव एक्सट्रा ओरैनो टटेल बेसेसो गोलैखो जेनेबा गासै टटेल ओरैनो 26 प्लास 300 बे टटेल 26,300 टटेल बेखिनियानो ना टटेल बेखिनियानो स' दा DSLR-खौ दिनै माने इउज खालामसिगोन माबायदि फिलिंस मोनदों नोंसोरो गोसोआव माबायदि फिलिंसा एसे मोजां मोनदों गोजोननायबो मोनदों जे जों साननाया एसे जाफुंबाय आरो बिनिख्रुइ आरो एसे गोजौआव जेनेबा लासैनो नाजाबावगोन ना लासैनो नाजालांसै ज' लोगो नांना दा नोंथांमोना जे DSLR बायबाय आरो इउटुब चेनेल खुलिना जे सर्ट भिडिअ बानायगासिनो जेनेबा बेबायदिनि उनाव नोंथांमोना बानायबाय थाबावगोन नामा बानायबाय थागोन जोंना बियो जालांबायानो थागोन बानायलांबाय थागोन माने बिनिख्रुइ हानायमानि माने मोजांसिनाव लाबोनो नाजागोन आरो ना मोजाङाव थांबाय थागोन आरो स' दिनै जों आनबक्सिं भिडिअआवथ' जों बेफोरखौ सोंनो हामोन नाथाय जोङो एसे बेलेग इउनिक लेभेलाव लाबोदों माने जोङो एसे इन्टारभिउ टाइपबो लाखादों स' नोंथांमोना जेनेबा थांखिया जेनेबा मा थांखियाव जेनेबा खुलिमारदों जेनेबा ससाइटि मोनसे दानानै चेनेल जेनेबा नोंसोरथ' आरो उन्दै गथ' जेनेबा खरसफोराथ' बिदि बारा माबायदि जायो जेनेबा खरसफोरा शुटिंफोराव जेनेबा खरसफोरा जोंना बारा एसे जाखाया शुटिं जानाय टाइमाव ओरैनो रेस्ट लानाय टाइमफोराव सिंग्रा जानाय माब्लाबा साहा लोंनाय लकेल ओरैनो फिसा आरोना फिसा बारा एसे गेदेरबो नंखाया औ बेनिफ्राय जायफोर आर्टिस्ट बिसोरथ' माने गोदान ना होमबा जेनेबा एख' एक्टिं कर्स लानायथ' गैया स' दा जोंथ' गोबां सोंबाय जों बिथां प्रडिउसारनाव जेनेबा बिथाङानो जोंनि हमना ला चेनेलनि प्रडिउसार बर्थमान दालागै सोलिगासिनो माने उनावबो बिथाङा माने बुंदो जे नाजालांबाय थागोन स' दा DOP-नाव जों मोननैसो बाथ्रा मिथिनो लुबैयो जे नोंथाङाथ' जेनेबा फार्स्ट टाइम नोंसोरो मबाइलजों शुटिं खालामदोंमोन नङा होमबा जों नुनोबो मोनदों दा दिनै माने गोसोआव माबायदि रंजानाय मोनदों जेनेबा DSLR-खौ इउज खालामनो मोनसिगोन माने गोसोआव ओरैबायदि रंजानाय मोनदों माने बुंनानै बुंख' हाया आरो ना फार्स्ट टाइम गोजोननाय मोनबाय जोंबो नोंथांमोना आनबक्सिं भिडिअ माने जोंबो बाहागो लाफानो मोननानै स' ओरैनो बाखि मोननैसो फट'शुट लाना देखायदो जों नायनोसै केमेरा शुट DSLR-जों केमेराया जाहैबाय Canon 3000D स' दायो जोंना आनबक्सिं भिडिअआ जोबनाय लामायाव फैबाय नै दायो फट' क्लिक खालामनानै नायदों आरोखि माबायदि क्वालिटिफोरा माबायदि फैदों जोंहा DOP-आ खेबगासिनो They said, don't fall, don't forget all the things you've been taught, you've been told. Don't blink, don't run, don't turn left or turn right or look straight at the sun. My mind's going in circles, I'm trying to fight it, getting these voices inside to stay quiet. Gone to the place where all this began, just start again. Oh, you won't see the light until the dawn breaks. No, till it's all said and done, you won't know what it takes. Gotta make a wrong turn and turn around. Gotta fall fast to pick yourself up off the ground. Until you get lost, you'll never be found. And you can't स' जोंना आनबक्सिं भिडिअआ बेखिनियानो थ' माबायदि जादों जोंबो मिथिला फार्स्ट टाइम खालामदोंथ' मोजां गाज्रि नोंथांमोननि आखायावसो कमेन्ट हरदों माबायदि जादों नायदो नै दावगाखां फिल्म ससाइटिनि